उन सिगां ब्रेकफोरा मोजाङै दंजोबो थिग ब्लेक बिउटि नैबे बाइकखौ सेल खालामगोन ना स्टकआव जेरै दं ओरैनो दंजोबो So guys, welcome back to the channel. बहुत गोबावनि उनाव नाय मट' ब्लगाव फैलायबाय दिनै गाइस थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि टपिकआ मा दिनै आंनि सेराव दङ R15 V3 दं आरो ना स' गाइस थाम्बनेलखौ नायनाथ' मिथिखाबाय जानांगौ नैबे R15 V3 खौ सेल खालामगोन आरो ना बाइकआ बेसेबां बोसोर जाखो बेसेबां सननि गारि आं बरियासो खोन्थागासिनो नोंसोरनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बाखि इखि नायनो हागोन जारिया साहा बागान आरो ना बरियानो मोजा बेनिफ्राय नै बाइकनि अनारा कलेजाव हाबदो आरो ना ओमफ्राय आङो बाइकखौ नोंथांमोननो देखायनो होननानै बरियासो लाना फैदो बाइकआलाय मोजाङैनो दङ ब्रेकफोराबो मोजाङैनो दंजोबो आं बरियासो सालायना नायबाय उन सिगां ब्रेकफोरा मोजाङैनो दंजोबो थिग थाकैनो दंजोबो इन्जिनफोराबो थिगैनो दङ बायसा मोनदों आङो जेबो जायाखै मात्र' सेना एसे लावदो खोमा सेनखौ एसे लावनाय बायसा मोनदों आङो मोजां नाङो बे सालायनानै ससे लामायाव सालायनालाय मोजां नाङो खिन्थु गोजान लामा सालायबादि ओरैबायदि सिं सायो ओमफ्राय आखाया ओरैबायदि सायो बुंनो आरो ना फार्स्टनो साहा बागाना हाबबोबाय आरो ना जों भितराव एखि नायनो हागोन एन्ट्रक दं ओमफ्राय नै सिगाङाव आंनि हेफजेट कलेज हाबनाय मानसिफोरानो ओंखारबोफिनजोब्बाय बिसोर हनै क्लासखौनो लानो नागिरा आंनि कलेजावनो फरायो आरो ना जमा निकासि कलेजाव फरायजोबो जोङो वाव बाखि साहा बागाननि नोजोरा बरिया जादों माथो गोरलै गोरलै खिलिजोबदो बरियासो नैखि मोनसे लकेसन मोनबाय साफानो बेनिफ्राय मर मोखांफोरखौ एसे इगनर खालामथ' आरो ना एकदम न'आव थाङिया सानथाम जाबाय आं सानथाम गोजो जिगिदिंलाय गिदिंगासिनो बेनिफ्राय बरियासो नैखि साहा बागानाव लाखिफैबाय आरो ना ओमफ्राय इखि नायनो हागोन ब्लेक बिउटि R15 V3 थ' आङो एसे आगोलावनो खोन्थाखांखाबाय नैबे बाइकखौ सेल खालामगोन होननानै दा नोंथांमोननो खिन्थागासिनो रानिंफोरा बेसेबां जाखो कन्डिसना माबायसा दोङो बरियासो खोन्थागोन आङो प्राइसखौबो बरियासो भिडिअनि इन्डआव खोन्थागोन आङो बेसेबां प्राइसआव फानगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय ओमफ्राय अनारा केमेरायाव फैनो लाजिदोनो खोन्थिथ'लायलाङो अनारखौ गाइस बाइकनि लुकखौ खनसे नायगोन नाला मोजांनो नै बाइकआ बहुत मोजां कन्डिसनावनो दङ आरो ना आं दानि सालायना नायखांबाय खनसे इन्जिनफोराबो बरिया मोजाङैनो दङ ओमफ्राय बाइकआव बारा मडिफाइ खालामनायबो गैया अनलि तेल लाइटि लगायनाय दङ आरो ना उनजा नायनो हागोन नै तेल लाइटि लगायनाय दं ओमफ्राय इन्डिकेटरफोराबो थिगैनो दंजोबो बेनिफ्राय टायारा एसे पुराना जाबाय आरो ना टायारा एसे जामबाय नै अनारा इखौ गोदान सोना हरगोन ना मागोन मिथिया बेनिफ्राय नैबे साइलेन्सारनि नजलखौ हास'नाय जादों आरो ना माने एसे साउन्डआ गोसा ओंखारबा मोजां नाङो ना सालायना ओंखायनो नजलखौ एसे हास'ना लादोंमोन अनारा बेनिफ्राय बाखि एख' मडिफाइ गैला बाइकआव गथाय स्टक गोजा आरो ना नायनो हागोन ब्रेकफोराबो मोजां कन्डिसनावनो दोङो बरिया कन्डिसनाव दंजोबो एखि आइना साइना स्टकआव जेरै दं ओरैनो दंजोबो नाम्बार प्लेटफोराबो स्टकआव जेरै दं ओरैनो दंजोबो नै बरियानो अनारा बुहुत भद्र आरो ना जेरै माने सादला लाबाया बरिया दङ बाइकआ नायनो हागोन नै बेनिफ्राय इन्डिकेटरा नैबे एसे माबा जादों आरो ना माने नैबे अरिजिनेल इन्डिकेटरा दङ आरो नायनिया थ' सोरबा लाङोबाथाय माने अरिजिनेलखौ लगायफिनना हरगोन आरो ना इयो नायना ला लुकखौ बरियानो ओमफ्राय ककपिटफोरखौ नायना लानाय मोजानो खन जायाखै बाइकआ एकदम मजा दङ आरो ना आं खनसे डिसप्लेखौ अन खालामना खिथिनि अके स' गाइस नायनो हागोन डिसप्लेफोरा बरिया मोजाङैनो दङ आरो ना नै ओमफ्राय रानिंखौ नायनो हागोन आं रानिं खोन्थिनानै रानिंआ नै ला 25,000 जाबाय आरो ना 25,281 नै 25,281 खिथिदों नै रानिंखौ थ' बाइकनि लुगायनो आरो ना बरियानो उनखिनिफ्राय माबायसा नायना लानाय मोजानो स' गाइस नैबे बाइकआ लगभग 2021 नि लास्ट मान्थआव डिलारनिफ्राय बख'नायमोन आरो ना लगभग हमना ला 2 इयार्स जाबाय आरो ना नैबे बाइकआ 2021 नि लास्ट मान्थआव बख'दोंमोन स' 2020 खौनो हमना ला 2 इयार्स जाबाय होनना हमना ला आरो ना 2 इयार्स जादोंबाबो रानिंआ अनलि 25,000 जादों आरो ना अनारा माने बारा गोजान गोजानाव थाङा आरो ना अनलि कलेज थांलाय फैलाय खालामनायाव इउज खालामो सोरनोबा नांगौबाथाय बरियासो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं बाइकखौथ' सालायनाबो खिथिखांबाय बरिया मजा खारो सोरनि क्रास नैबे बाइकआ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना बाइकनि कालारा ब्लेक बरियासो ब्लेक बिउटि मजा थ' गाइस बाइकआथ' बरिया मोजां कन्डिसनावनो दङ थ' जाय जायना नांगौ बरियासो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय दा आङो प्राइसखौ एसे खोन्थाना होनसै आङो माने प्राइसखौ आङो माने बेसेबां नांमारगैखौ क्लियारै खोन्थाथ'लायला जायखिजाया अनारा माने एकनि सायाव बिबायदों आरो ना प्राइसखौ
दा नोंथांमोना जायनो नांगो बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना आङो नाम्बारखौ होगोन आंनिबो नाम्बार होगोन आंखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय अनारनिबो नाम्बारखौ होगोन आङो बरियासे थ' जायनो नांथारगो इसो कन्टेक्ट खालामबानो जाबाय जानला मानला कन्टेक्ट खालामना कल खालामनानै माने डिस्टार्ब खालामहरनाङा आरो ना थ' आं कन्टेक्ट होनो हागोन बरियासे जायखिजाया प्राइसखौ एकनि सायाव बिदो आरो ना अनारा ओमफ्राय एकनि बेसेबां सायाव बिदिखौ बुंथ'लायला आङो कल खालामबाथाय बरियासे खोन्थागोन आरो ना मोजां रायलायबानो जाबाय बेनिफ्राय जायनो नांथारगो इसो कल खालामबानो जाबाय आरो ना जानला मानला कल खालामनानै माने डिस्टार्ब खालामनाङा स' गाइस नायनो हागोन बाइकनि कन्डिसना थ' आं प्राइसखौबो खोन्थाबाय बरियासे एकनि सायाव बिबाय थादो आरो ना एकनि एसे सायाव आरो ना बारा साद्रायावबो नङा एकनि नावमान सायाव बिदो आरो ना Oke, so guys nih nagan nih Fitri, ओमफ्राय आं दा एन्ट्रक सलायदो आरो ना आगोल आङो हाई सेकेन्डारि फरायनाय टाइमाव आङो एन्ट्रक सलायोमोन आरो ना एन्ट्रक दोनो हाई सेकेन्डारिखौ पास खालामदों आङो इनि उनावसो बाइक लानाय जादोंमोन बाय दा वे फिट्रिखौ जाय नांगौ बरियासे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं नाम्बार साम्बार होखाना दोनगोन बरियासे तो जाय नांगौ बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बाखि जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरियासे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना आरो साबस्क्राइब खालामखानायबाथाय बरियासे लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना थाबैनो 3K खालामना हो 3K जाथारसिगोन बारा गोबाव गैला गाइस तो थाबैनो 3K खालामना हो आरो ना बाखि एन्ट्रकाबो मजा आरो ना बरिया खारो एकदम मजा बे सिगां हाई सेकेन्डारि फरायनाय टाइमाव बेखौनो ओरैबायदि साफ्रेयोमोन बापरे बाप मजा आरो ना स' गाइस नेक्स्ट भिडिअ बरियासे लोगो मोनलायसिगोन थ' फिट्रिखौ जाय नां कन्टेक्ट खालामबानो जाबाय बरियासे नीला ब्लेक बिउटि बरिया मोजां कन्डिसनाव दं गारिया थ' कन्टेक्ट खालामबानो जाबाय गाइस थ' चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बरियासे एन्ड साबस्क्राइब खालामखानायबा लोगोफोरनो बरिया शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना थ' बाय बाय टाटा गुड नाइट गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय